Baik, hello guys, ini orang hari ini ada bagaimana jadi mana di game seterusnya. Lepas ini hati nong herkau konstitusi bahasa ini jangan ibal hanjai जोंहा मिस्टर दावसा बर' बिथाङा गेलेगोन स' बेजों जोंनि मोगा-मोगि hello guys, ini orang hari ini ada गोबां जायगायाव गेलेगोन जायफोर आं खाबु दिनै 32 नं herkau konstitusi एबा समितिनि जानानै जाय गेलेगोन ibal hanjai बिथाङाबो आंनो टाइम होबाय स' बेवहाय गोबां बाथ्रा सावरायनायाव बेवहाय डेभलपमेन्टनि सायावहाय देहायोब्ला मा खामानि मावगोन आरो दा जिखिनि जों खोनानो मोनदों ibal hanjai माखासे भिजन लाना फैदों थांखि लाना फैदों बै थांखिनि गेजेरजों माखासे डेभलपमेन्ट बेवहाय बिटिआर इमप्लिमेन्टेसन खालामनाय माखासे गोबां पावार बिथांमोना दावबायगासिनो बिनि बेलायाव जों सावरायनो जागोन गिबियावनो सारखौ जोंनि बड'लेण्ड मिउजियाम चेनेलाव बरायनाय थाबाय जों दिनै आंखाबाय आरो दा खेबसे मिस्टार दावबायसा बर' बिथाङा इलेक्टेड केन्डिडेट महरै बिथाङा गेलेगोन स' जों सारखौ मिन्थिनो लुबैदों सारा पलिटिकेलाव हाबनायनि सिगां मा खामानि ओरैनोथ' सारा 2015 मायथाइयावहाय इन्डिपेन्डेन्ट महरै गेलेदोंमोन ना स' आरो बेनि गेजेराव नेक्स्ट लेभेलाव जों मोनथिनो लुबैगोन नोंथाङा पलिटिकेलाव हाबनायनि उनावहाय इन्डिपेन्डेन्ट गेलेनानै इन्डिपेन्डेन्टखौ गारनानै डाइरेक्टलि नङा होमबा बिनि सोमोन्दै जों नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों फार्स्ट गिबियावहाय मा खामानि मावोमोन बा मा खामानि मावोमोन एक्टिभिटिसा मामोन पलिटिकेल हाबनायनि सिगां खुलुमबाय बयखौबो आंनि जोनोमा नैबे हेरगाव समनि सिङावनो गोदो दरं दाउ उदालगुरि जिल्ला जाबाय उदालगुरि जिल्लानि नैनंगिबारि गामियाव जादों आरो 1982 मायथाइनि 17 जानुवारियाव जादों आंनि जोनोमा आरो आंनि उन्दै समनि जि फरायनाय बेखौ आं गामिनि गुदि फरायसालियावनो बर' बिजोंजों फरायदों आरो बेनिफ्राय एचएस मेट्रिक आनजादखौ आं खाग्राबारि जनता हाइ स्कुलनिफ्राय उथ्रिदों 1998 मायथाइयाव आरो बेनिफ्राय हायार सेकेन्डारिखौ आं सेकार शंकरदेब मिसन हायार सेकेन्डारि स्कुल डिमाकुसिनिफ्राय आरो ग्रेजुवेसनखौ आङो टंला कलेजनिफ्राय आरो माने पोस्ट ग्रेजुवेसनखौ आं गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय बर' एमएआव उथ्रिदों बेनिफ्राय आं गिबियाव 2004 मायथाइनिफ्राय 2015 मायथाइसिम आङो दुलाराय बर' फरायसा आफाद बिनि सोद्रोमा महरै खामानि मावदों गिबियाव 2005 निफ्राय 2006 सिम आङो जोंनि आनसलिक खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि मासियाव जिरायदों बेनिफ्राय 2007 मायथाइनिफ्राय 2015 मायथाइसिम आङो उदालगुरि जिल्ला एबसुनि गुबुन बिबानाव गिबियाव फोर्थ सेक्रेटारि बेनि उनाव स्पिकार बेनि उनाव जेनेरेल सेक्रेटारि आरो बेनि उनाव भाइस प्रेसिडेन्ट महरै आं खामानि मावदों अके स' नोंथाङा पलिटिकल हाबनायनि सिगां एज ए नोंथांखौ जों बुंनो हागोन कि ससियेल वार्कार सासे नङा होमबा सासे ससियेल वार्कार आरो नोंथाङा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि सासे सोद्रोमामोन आरो बिबान गोबां लानाय माने दैदेनबोनाय जाथिखौ लोगोसे जायगानि ओनसोलखौ दैदेनबोनाय नङा होमबा स' बिनि गेजेराव नोंथांनियाव होमबा बे हिसाबै नायोब्ला नोंथांनाव गोबां नलेज थागोन जायगानि सोमोन्दै बबेयाव डेभेलपमेन्टनि गोनांथि एसे बे जों बेखौ मिथिबाय जे नोंथाङा लकेल पार्सनखा नङा होमबा स' बे जायगानियाव बेयावनो जोनोम जादों आरो बेयावनो देरबोनाय नङा होमबा स' बबे जायगायाव सुबिदा नांगौ बबे जायगायाव सुबिदानि बिराद गोनांथि बबे जायगायाव डेभेलपमेन्टनि बिराद गोनांथिथार बेनि सोमोन्दै मिथिगौ नोंथाङा नङा होमबा लकेल हिसाबै नङा होमबा स' आं बे बाथ्राखौ मिथिनानै गोजोननाय मोनबाय आरो लोगोसे आं बेखौनो मिथिनो लुबैबावदों एबारनियाव जे नोंथाङा पलिटिकेल हाबनायनि जाहोना आं राजखान्थियाव फैनायनि जाहोना गुबुनफोरनि बायदिसिना हयथ' जाहोन थानो हागौ गुबुनफ्रा आंनिया बिदि बायदिसिना जाहोन गैया आंखौ 2015 मायथाइयाव जोंनि हालामनि गोबां रायजो राजाफ्रा नोंथाङा बिसायख'थि गेलेनांगौ होननानै लानानै फैदोंमोन बेनिफ्राय गुबुन दोलोआव बिदिनो हयथ' थाङाखिसै आङो नाथाय टिकेट नागिरदोंमोनब्लाबो पिसिडिआरआव नागिरदोंमोन नाथाय पिसिडिआरनिफ्राय बिदि हयथ' गोदान जानायनि थाखायानो होन बा गुबुन कारनावनो होन होयियाव थेवब्लाबो जोंनि ओनसोलनिफ्राय नांथारगौ जिहेतु जोंनि ओनसोला गोबां उन जानानै दङ बे हिसाबै नोंथांखौनो देखांसै होननानै निर्दल देखांदोंमोन आरो बे हिसाबै आं निर्दल गेलेदोंमोन आरो बेयाव राजनितिकआव ओरैनो मानसिफोरा दिनैनि तारिखआव राजनितिकखौ पेसा हिसाबै लानायखौ जों नुदों बा प्रफेसन हिसाबै लानायखौ जों नुदों नाथाय राजनितिकखौ आङो नैबे नोजोरजों नायनो लुबैयो राजनितियाबो समाज सिबिनायनि मोनसे बिजों आंबो गिबियाव जेनेबा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव फरायसा आफादाव थानानै जाथिनि समस्या हा ओनसोलनि समस्या गुबुन हारि माहारिनि समस्याफोरखौ नायनो खाबु मोनदोंमोन आरो बेखौनो राजनैतिक भाबै गोहो लानानै समाधान खालामनायनि राहा लामाफोर थायो बे राहा लामाफोरखौ मोनगोनदां बिदि बा मोननायनि मोनसे मिजिं थायो राजनितियाव गोहो थायोब्ला दा बेखौनो मिजिं थिनानै आङो समाज सिबिनायनि असिलाजोंनो आङो राजनितियाव फैदों अके स' नोंथाङा आरो बिनि गेजेराव इन्डिपेन्डेन्ट गेलेखांनायनि उनावहाय नोंथाङा बेवहाय जोंहा डिपुटि स्पिकार जोंहा मा नाममोन बिनि मुङा नेरसोन बर' बे नेरसोन बर' बिथांजों नोंथाङा बेसेबां बर्डनि आरपाराव
2015 सन एबा 2015 मायथाइयाव बेवहाय कन्टेस्ट जादों आं थामथि माने सिरियाव थादों थार्ड पजिशनाव थादों बेयाव नेरसोना आंनिख्रुइ प्राय 2000 भट बांसिन मोननानै बिथाङा एबारनि बेलायावहाय माबायदि जागोन बिदि एबारनि बेलायावथ' आङो इउनाइटेड पिपल्स पार्टि लिबारेलाव आङो 2006 मायथाइयाव हाबबाय 16 मायथाइयाव 2016 मायथाइयाव हाबदों आरो हाबनानै आङो जोबोद खामानि मावनाय जाहैबाय गिबियावनो आङो 2016 मायथाइयाव इउपिपिएलनि मिरु आफादाव आङो सेक्रेटारि नेहाथारि महरै खामानि मावदों आरो बेनिफ्राय 2019 निफ्राय आङो दासिम इउपिपिएलनि जोंनि लाइमोन गांखं दङ इउथ उइंस दङ आं बेनि जेनेरेल सेक्रेटारि दायो गाहाय नेहाथारि आरो बे हिसाबै जेसेबांखिनि खामानि मावबाय आरो थांनाय 18 खालाराव जि नमिनेसन साबमिट खालामबाय बिनि उनाव जिखिनि केम्पेइन खालामनानै फोसावनानै रायजो राजाया आंजों फैबाय बा थाबाय बा दिनैसिम खामानि मावगासिनो दङ बेखौ नायनानै आं दिनै बुंनो हायो नैबे 32 नं भेरगाव समस्तियाव आंनि देरहानाया माने रोखा जानानै दं आच्छा ओमफ्राय बिनि बेलायावहाय नोंथांनि एरियायावहाय दिनै खेबथाम इलेक्सन जाबाय नङा होमबा खेबथाम 2000 बिटिसि इलेक्सन माने बिटिएडि इलेक्सन बुंनो थाङोबा जे बेवहाय 2005 मायथाइनिफ्राय लानानै 2020 सिम नङा होमबा दा 2020आ खेब्रै जासिगोन खेब्रै जानोसै ओरैनो 2005 आव फार्स्ट स्टार्टिं जाहैबाय बिपिएफनि नङा होमबा इलेक्सन स' बिनि गेजेरावहाय खेबथाम देरहानायनि गेजेराव जि डेभेलपमेन्ट हायोमोन जुदि नोंथाङा 2005 मायथाइयाव जुदि देरहानायमोनब्ला सापस हमना ला जुदि गेलेनायनि उनाव देरहानायमोनब्ला जे आं ओरैबायदि डेभेलपमेन्ट खालामगौमोन बे हिसाबै जुदि कम्पेरिजन नायोब्ला जे दानि जि माने एमसिएलएफोर जाय थांखांबाय 2005 निफ्राय बा 2020 सिम जाबाय बिसोरनि डेभेलपमेन्ट खालामनायनि कम्पेरिजन नोंथाङा माबायदि होनो सानो बिनि गेजेराव नाय 2003 मायथाइयाव बिटिसि सुक्तिया जादों आरो बेनिफ्राय 2003 निफ्राय 2005 मायथाइसिम हाग्रामा महिलारि बिथाङा इन्टारिमनि चिफ जानानै सलायनो मोन्दों बिटिसिखौ बेनिफ्राय 2005 मायथाइयाव बिटिसिनि गिबि खेब बिसायख'थिया जादों बेयावबो गुबुन गुबुन समस्तियाव देरहानाय बायदि जोंनि 32 नं भेरगाव समस्तिनिफ्राय बिपिएफआनो देरहादों आरो बेनिफ्राय नैथि खेब बिसायख'थिया 2010 मायथाइयाव जाबाय 2010 मायथाइयावबो बिपिएफआनो देरहादों बेनिफ्राय 2015 मायथाइयाव आरो खनथाम इलेक्सन जाबावबाय थामथि खेबनि बेयावबो जोंनि समस्तिनिफ्राय बिपिएफआ खुनुरोखोम देरहालांबाय दा बेयाव जों नुबाय सारा बिटिसियाव बिटिसि सुक्ति जानायनि 17 बोसोरनि गेजेरावबो जेसेबांखिनि जौगानांगौमोन बिटिसिनि जेसेबांखिनि एकर्डआव थानाय जिफोर खाबुफोर बा दफाफोर बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौमोन बा आबुं महर होनांगौमोन बे आबुं महरखौ थांनाय 15 बोसोराव सासन खालामनाय बिटिसिखौ सासन खालामनाय हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा रायजो राजानो मावनानै होनो हायाखिसै जौगानायनि बेलायाव गोबां बिथिङाव दिनै उन जानानै थाबाय दा बे हिसाबै आंनि भेरगाव समस्तियाबो गोबां बिथिङाव उन जानानै दङ दिनै बेवहाय गोबां सुबुङा गोबां माने लोंग्रा दैनि समस्या थानो थाखाय न' बांनि समस्या हान्थामेलानि थाखाय लामा दालांनि माने बेबस्थाया मोजां नङा दैबानाजों बोसोरफ्रोमबो नाख्रेबजायो खाथियाव थानाय जोंनि बरनदि वाइल्ड लाइफ बेवहाय माने अरायसम माने बोसोरफ्रोमबो मैदेरजों जुजिनांगौ गोनां जाबाय थायो सुबुंनि जिउ खहा जायो खेथि बाथि बा आबादथिलिफ्रा नस्थ' जायो बिदिनो गोबां बिथिङाव जोंनि नैबे भेरगाव समस्तिया थांनाय 17 बोसोर एबा 17 बोसोर बिटिसि जानायनि उनावबो जोंनि समस्तिया जौगायाखिसै नाथाय बिथांमोना गोसो जायोमोनब्ला मावनानै होनो हायोमोन दा आं नोंथाङा सोंनाय बायदि आंबो जुदि नैबे 15 बोसोराव जुदि नैबे भेरगाव समस्तिनिफ्राय बिजाथि बा एमसिएलए महरै देरहानायमोनब्ला निस्सय आङो नाजागौमोन मावनो नाथाय बिथांमोनखौ आं नाजानो हासे बा नाजानो हानाय राहा थासेयावबो बिथांमोनखौ आं नाजानायखौ नुवाखिसै अके डेभेलपमेन्टनि बेलायावहाय नोंथांनि जायगायावहाय एरिया माखासे अबेबा फरेस्ट एरियाफोर गोग्लैबायो नामा बा बर्डारफोर फरेस्ट एरियाहा जोंना बै माबाया गोलैबाय समस्तियाव गोलैयाब्लाबो समस्तिजों नांजाबनाय जिहेतु फरेस्टनि खाथियाव थानाय हिसाबै बरनदि वाइल्ड लाइफ जाय बरनदि वाइल्ड लाइफखौ दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों माने मोनसे मोजां डेभेलप खालामनो थाखाय मोनसे आसुनि लादों दा बे हिसाबै जोंनिया खाथिथारावनो थानाय बे फरेस्टजों नांजाबना थानाय जायगा हिसाबै बा ओनसोल हिसाबै बोसोरफ्रोमबो मैदेरजों जुजिनो गोनां जायो जोंनि सुबुंफ्रा आबादारिफ्रा मानसिफोर थैयो नामा सुबुङाबो गोबां सुबुंनि जिउ खहा जायो माने बोसोरफ्रोमबो मैदेरजों 7-10 जन बिदि माने सुबुङा खहा जानो गोनां जायो आरो बिनि सायाव ओमफ्राय जेबो डेभेलपमेन्टनि बा मोनसे प्रटेक्सननि थाखाय जेबो राहा लायाखै आरो दा बिनि सायाव सरकारखौ आङो नुवाखै जेबो राहा लानाय जोंनि वाइल्ड लाइफ बे बरनदि नङा गुबुन गुबुन हाग्रामा ओनसोलफ्रावबो हयथ' बिथांमोना लायाखै दा दिनै आङो नुदों जोंनि बरनदि वाइल्ड लाइफनि जिखिना एरिया दंमोन बेवहाय इनक्रचमेन्ट जानानै दङ गोबां मानसिया बे हाखौ इनायै बा आयेन बेरेखायै दखल खालामना थाबाय दा बेखौबो
बोस्रांनायनि बा फिन बेयावहाय बिफां लाइफां गायफिननायनि बा बिदि जेबो प्लानिं खालामाखिसै आच्छा ओमफ्राय इरिगेसननि सायावहाय आरो एग्रिकालचारनि सायावहाय ओमफ्राय बिनि गेजेराव लामा सामानि लामाखौथ' बुंबाय सारा बाट इरिगेसनफोर फार्मार्सफोरनि थाखाय नोंथाङा मा सानो दा जोंनि नैबे 32 नं भेरगाव समस्तिया मैखोमै रांखान्थिनि सर्सआ आबादानो जोंनि 90% सुबुङा आबादनि सायाव सोनारना थानाय आरो आबादनि जिखिना खामानि ओंखारो बे खामानिफोरजोंनो खामानि मावनानै माखासेया लेबार खामानि मावना हाजिरा खामला मावनानै सोलिना थायो ओंखायनो 90% जोंनि भेरगाव समस्तिनिया आबादजों सोनारनाय नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दासिमबो जोंनि आबाद बिफाना बिटिसिआव दङ आबाद बिफान 17 बोसोर दासिम दङ आबाद बिफान बे आबाद बिफाना जोंनि आबादारिफोरनो जेरैबायदि सुबिदा होनांगौ बे सुबिदाखौ होआखै दिनै आबादारिफोरखौ गोदान आदब खायदाजों आबाद मावनो थाखाय गोबां फसल दिहुननो बिथांमोननो ट्रेनिंनि गोनां जायो दा बे ट्रेनिंनि बेबस्थाखौ जों खालामनायखौ नुवाखै बेनि उनाव जेसेबांखिनि आबादनो खाबु होनांगौमोन दिनै आबादारिफोरनो माने ट्रेक्टर राननानै होनांगौमोन बेखौ ट्रेक्टरखौ रानना होदों नाथाय थार नंगुबै आबादारिफ्रा बे ट्रेक्टरफोरखौ जों मोननायखौ नुवाखै बिनि उनाव आबाद बिफाननि दारै जेसेबांखिनि बिधान फैयो से हमनानै ला मेसें आबादनि थाखाय मेसें बोथोरनि आबादनि थाखाय आलु सबाय बेसर आलु बेसर बा गुबुन गुबुन माने मैगं थाइगंनि बिधान फैयो बे बिधानफोरखौबो नंगुबै आबादारिखौ मोननायखौ आं नुवाखै दा बे हिसाबै आबादारिफ्रा गोबां उन जानानै दङ फारसेनि जोंनि ओनसोलाव बेंकनि अभाब जेसेबांखिनि बेंक दङ नाथाय बेंकफोरखौ आङो आबादारिफोरनो केसिसि होनायखौ दिनैसिम माने जोंनि ओनसोलाव खोब खम नुदों नाथाय केसिसि होदोंब्लाबो नंगुबै आबादारिया मोनाखै आच्छा माने जायफोर आबादारि नङा बिसोरसो आबादारि महरै जानानै लादों बाट रियेल जाय मानसिफ्रा फार्मार्स आबाद मावग्रा खेथि मावग्रा बिसोरो मोननो हायाखै आरो अके देहा फाहामसालिनि सायावहाय मा बुंनो सानो देहा फाहामसालियाथ' जोंनि समस्तिया बयनिख्रुइ बांसिन उन जानानै दङ होननानै आं सानगोन मानो होननानै बुङोब्ला जोंनि भेरगाव समस्तियाव जेसेबांखिनि गंथाम गंब्रैसो जेसेबांखिनि माने देहा फाहामसालि दङ बे गुदि जेराव माने बिल्डिं दङ डक्टर गैया बहाबा डक्टरा सानाव थायो बांसिनावनो मोनाव थाया बेनिफ्राय डक्टर थायो नार्स थाया बहाबा डक्टरबो दङ नार्सबो दङ मुलिया सम मथे मोनफाया बेनिफ्राय जोंनि भेरगाव समस्तियाव पानारि समस्ति गोलैयो जोंना MLA बिधान सभाया दा बेनि मडेल हस्पिटाल गंसे दङ भेरगाव साब डिभिजन बे बिल्डिं खाथियावनो लुदों नाथाय बे भेरगाव साब डिभिजनाव दिनैसिम बिल्डिङा जाखांबाय नाथाय बेवहाय स्टाफ गैया माने डक्टर नार्स थोजासे गैया दा बे हिसाबै जोंनि भेरगाव समस्ति जेसेबांखिनि सुबुं दङ गावनि देहा फाहामनायनि थाखाय बा लोमजा साजा जानाय समाव गुबुन जायगायाव थाङाब्ला जेबो राहा गैया अके स' नोंथाङा इडुकेसन एबा इयुथ जेनेरेसननि बे इयुथ प्रब्लेमनि थाखाय बा आनएमप्लयमेन्ट टु इमप्लयमेन्ट खालामनायनि थाखाय नोंथां बेनि बेलायावहाय मा बुंनो सानो नंगौ जोंनि बिटिसि बासि हिसाबै जों दिनै नुदों जोंनि बिटिसिआव बयनिख्रुइ बांसिन गिदिरसिन समस्याखौ जों नुदों दिनै इयुथनि जि आनएमप्लयड प्रब्लेम बा खामानिनि जेंना दिनै खामानि नागिरनानै जोंनि लाइमोनफ्रा गुबुन गुबुन रायजोआव थांनो गोनां जादों दा बे हिसाबै जोंनि जायगायाव खामानि सृष्टि जानाय खामानि मोननाय खामानि मावना होनाय बा बिदि गिदिर गिदिर इन्डास्ट्रि गायसननाङा जाय खामानिफोराव बा जाय माने बेबस्थानि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा खामानि मोननो हायो बेबायदि खामानि जोंनियाव बिदि सृष्टि खालामनाय जों सरकारखौ 27 बोसोराव नुबोआखै आंनि भेरगाव समस्तियाव माखासे लाइमोनफ्राथ' बायजोआव थांनानै दङ जायफ्रा गामियाव थाबाय दिनैसिम गामियाव थानानै दङ बिथांमोना जोंनि ओनसोलाव जे जायफोर स्मल टि ग्रवार्स दङ बे स्मल टि ग्रवार्स बे फिसा फिसा साहा बागान खुलिनानै जायफ्रा थांनानै दङ बिथांमोननि बागानावनो मावनानै बिथांमोना सोलिनानै दङ दा बे हिसाबै लाइमोनफोरनि खामानि गैयै जेंनाया बिराद गिदिर मोनसे जेंना आरो बेखौ जों दिनै मोनसे मोजां नोजोरजों नायदों जे जोंनि UPPL सोरखार दानो हायोब्ला लाइमोनफोरनि जि खामानि गैयै जेंना बे खामानि गैयै जेंनाखौ जों बोरै फोजोबनो हायो बोरै समाधान खालामनो हायो बिनि थाखाय जों दिनै डिजाइन बानायबाय थादों लाइमोनफोरखौ जोङो एग्रिकालचार सेक्टराव हरनो हायो लाइमोनफोरखौ जों कनस्ट्राक्सन सेक्टराव हरनो हायो लाइमोनफोरखौ जोङो बिजनेसनि लामायाव लांनो हायो नाथाय बिथांमोननो जोंनो नांगोन मटिभेसन बिथांमोननो नांगोन नलेज आरो जोबथारनायाव बिथांमोननो नांगोन फाइनान्सियेल सापर्ट थाखा फैसा गैयाब्ला बे लनफोर बेपार खालामनो नागिरब्ला नोंथांनो बेपार खालामनो नागिरदों नाथाय नोंथहा पुन्जि गैया दा बेफोरबायदियाव लाइमोनफ्रा दिनै गोसो जायोब्लाबो गोबां खामानिखौ मावनो हाया स' बिनि बेलायावहाय नोंथाङा जुदि देरहाना थाङोब्ला इयुथ प्रब्लेम बा आनएमप्लयमेन्ट प्रब्लेमखौ एसे स्मल स्किल इन्डास्ट्रिफोर माने सेल्फ इमप्लयमेन्टफोरनि थाखाय राहा दिहुननानै होगोन बायदि माने थांखि लादों नामा आं बिदि थांखि लादों मानो होनना बुङोब्ला जोंनि ओनसोलाव गोबां उद्योग फसंनायनि माखासे
फेसिलिटिसफ्रा दङ फेसिलिटिस माने नोंथाङा नाय दिनै र' मेटेरियेल्सनि बाथ्रा दिनै बिजनेसखौ इस्टाब्लिश खालामनो हायो जोंनि ओनसोलनिफ्राय जोंनि ओनसोलाव गोबां माइ प्रडाक्सन जायो माइ आबादारिफ्रानो बांसिन हिसाबै माइ प्रडाक्सन जायो बे माइफोरखौ जोंना मिलिं खालामना पेकेजिं खालामनानै बेखौ जुदि गुबुन जायगायाव फानहरोब्ला बेनिफ्राय जों गोबां इनकाम खालामनो हायो आरो बेफोराव लाइमोनफोरखौ जों इनभल्भ खालामना होनो हायो आरो बेनिफ्राय जोंनियाव गय आबाद जथेस्थ'खिनि दङ जोंनि गय आबादखौबो फालांगिनि नोजोरजों जोंनि गुबुनाव फानहैनो हायो बा बिदिनो गोबां सुपारि बानायनानै बा बिदि पेकेजिं खालामनानै गोबां जायगायाव फानहैनायनि सुबिदा दङ आरो जोंनि ओनसोलाव औवाबारि दङ माने औवानि इन्डास्ट्रि जोंनि ओनसोलाव जानो हायो दा औवानि इन्डास्ट्रि जुदि जों बानायोब्ला जायखौ माने आखाइनि खामानि होनना बुंदों बेवहाय र' मेटेरियेल्सआ एभेलेबल दिनै धुपकाथिनि बाथ्रा बुंनो हायो धुपकाथिया औवाजों बानायनाय जायो जेनेबा जोंनियाव औवा गंसेनिफ्राय औवाखौ 100 थाखायाव बायनानै 1000 थाखा खामायनो हानाय जोंनियाव बेखिनि र' मेटेरियेल्सआ दङ दा ओंखायनो आङो सानगासिनो दङ जोंनि UPPLनि सरकार फैनाय जायोब्ला बे UPPL सरकार दायोब्ला निस्सय आं नैबे भेरगाव समस्तिनिफ्राय देरहालांगोन आरो देरहालाङोब्ला निस्सय जोंनि ओनसोलनि जोंनि समस्तिनि लाइमोनफोरखौ बेबायदि फिसा स्किल इन्डास्ट्रि बिजि खालामनो आं थिरांथा लानाय जादों अके नोंथांनि समस्तियाव गासै 14टा BCDC दं नामा स' बिनि बेलायाव नोंथाङा देरहायोब्ला अब्ला बै BCDCखौ माबोरै डेभेलपमेन्ट खालामनो सानगोन नोंथाङा आंनि समस्तियाव गासै मोन 14टा PCDC दङ आरो बे PCDCयाव बांसिनानो ट्राइबेल सुबुं आरो बेयावहाय बागान एरियाबो दङ बागान एरिया माने बिदि कम्पानिनि बागान प्राइभेट कम्पानि आरोखि बिदिबो दङ दा बे हिसाबै आंनि जि PCDC मोन 14टा बे मोन 14टा PCDCया गोबां गोग्लैसोनाय जिहेतु समस्तियानो गोग्लैनाय उन जानानै दङ दा बे मोन 14 PCDCखौ आं फाइन्ड आउट खालामगोन आं नायगोन जाय PCDCयाव आबादनि थाखाय खामानि मावनो हायो जेनेबा बबेबा PCDCयाव माइ आलु सबाय बेसर बायदिसिना आबाद खालामनो हायो बे PCDCयाव आबादनि थाखाय जौगाहोनो थाखाय खामानि मावनाय जागोन आरो बबेबा PCDCयाव हयथ' आबादनि थाखाय बेबस्था गैयाबो जानो हागौ हमना ला डिमाकुसि PCDC दङ जोंहा डिमाकुसियाव हयथ' टाउन बायदि एसे दा बेफोराव जोङो गुबुन खामानि मावनांगोन बे PCDCखौ डेभेलप खालामनो थाखाय जायगाजों जायगा एडजास्ट खालामनानै नायनानै बिथांमोननो सुबिदाखौ होनाय जागोन थ' ओंखायनो आबादजों सोमोन्दो थानाय जायफोर PCDC आबादजों जौगागोन बायदि जायफोर PCDC दङ बे PCDC गंफ्रोमावबो गंफा गिदिर ट्रेक्टर बेवहाय होनाय जागोन माने बेखौ पाब्लिक हियारिं सेन्टार होननानै बुंगोन बे पाब्लिक हियारिं सेन्टाराव अकल ट्रेक्टरल' नङा माने इरिगेसन सिस्टेमनि थाखाय दानिया माने स्पार्कलिं होननानै बुंदों जायखौ माने दै होनो हायो बेनि बेबस्था थागोन आरो आबादनि थाखाय जेसेबांखिनि इकुइपमेन्टस नांगौ बा आगजुफोर नांगौ बे आगजुफोरखौ बे मोनसे PCDCयाव जमा दोनगोन बेनिफ्राय रायजोफ्रा बै PCDCनि आबादारिफ्रा मिनिमाम मोनसे माने भारा होनानै मिनिमाम मोनसे भारा लानाय जागोन मिनिमाम मोनसे भारा होनानै बेजों बिथांमोना सालायनांगोन माने खम फारसेयाव थावफोर सालायनो बाहायनो थाखाय अके स' नोंथाङा BCDCनि थाखायबो नोंथाङा डेभेलपमेन्ट बोरै खालामगोन बेखौ बुंबाय स' बेसिकेलि दायो आं मोनसेल' फकास बेयाव बुंनो सानबाय कि नोंथाङा फार्मार्स बा एग्रिकालचारनि थाखाय थख' बिनि बेलायावनो जों सावरायनो दायो स' नोंथाङा बिनि थाखाय माबायदि सुबिदा होनो सानगोन आं दहायनो बुंदों जोंनि भेरगाव समस्तिया रांखान्थि सोनारो आबादनि सायाव दा आबादनि सायाव जुदि जों आबादखौ जौगाहोनांगौब्ला जोंनि आबाद फोथारखौ जोङो 12 दान सोमखोर दोननांगोन जों दिनै नुदों जोंनि आबाद फोथारा 6 दानबो थाया 4 दान सोमखोर थायो माइ हाखांनायनि लोगो लोगो जोंनि आबाद फोथारा ओंखारलायो थ' बेफोरखौ जों बोरै इउटिलाइज खालामनो बा बै आबाद थिलिखौ जोङो बोरै बोसोरसे जों सोमखोर दोननो ओंखायनो रोखोमनि जों आबाद मावनांगोन माइ गायखांनायनि उनाव मेसें बोथोरनि आबाद खालामनो हायो मेसें बोथोरनि आबादाबो रोखोम दङ जाय जायगायाव जि आबाद जायो ओंखायनो आं साननाय बाथ्राया जाबाय मा खाफाल गोनां बाथ्रा होननानै बुंनांगोन जोंनि भेरगाव समस्तियावनो भेरगाव डिमाकुसि साब डिभिजन एग्रिकालचार अफिसार दङ बेनि SDO थायो बेवहाय ADO थायो बेवहाय ग्राम सेबकफोर थायो बिथांमोनखौ दिनै 17 बोसोर BTC सरकारनि समाव जेरैबायदि बिथांमोनखौ लानानै बाहायनांगौमोन बिथांमोनखौ आं बाहायनायखौ नुवाखै दा ग्राम सेबकफोरा गामि फैनानै आबादारिनो आबादनि सायाव नलेज होनांगौ आबादनि सायाव फोरोंथाय खुंनांगौ बिथांमोना नाथाय बेफोरखौ आं दिनै नुवाखिसै दा बेफोरखौ जुदि गभर्नमेन्टनि जिखिनि मेसिनारिफोर दङ बे गभर्नमेन्टनि मेसिनारिखौ जुदि पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभफ्रा MCLAयानो होन MLAयानो होन सोरबा MPयानो होन जुदि बाहायनो हायोब्ला ब्रायनो माने रायजोनि जौगाखांनाया जागोन जास्ट माने नोंथाङा बुंनो सानदों कि जास्ट सेन्टारल' खुलिनानै दोनदों माने जास्ट माने जागाल' बानायना दोनदों बेखौ इउटिलाइज खालामनो हायाखै रोङाखै नोंथांनि मथेबा आंनि मथेब्ला गोसो जाना खालामाखै ना रोङाखै दा बिथांमोननि खोथासै नाथाय खालामनायखौ आङो नुवाखै अके
स' नोंथांनि बेलायावहाय डेभेलपमेन्टआनो बारा एसेबां माने जादोंब्लाबो माने बारा एसेबां जायाखै गोजोननाय बा गोजोनथाव हाथावना सिस्टेम बायदि माने खालामाखै आरो नोंथांनि मथे स' नोंथाङा लास्ट मेसेज रायजो राजाफोरनो माबाफोर होनो सानो नामा नोंथांनि समस्तिनि बा फुरा बिटिडि बा फुरा वर्ल्डनो दिनैथ' बिश्वआव एबा वर्ल्डआव बयनिख्रुइबो देरसिन क्राइसिसआ जाबाय कभिड-19 दा नैबे कभिड-19आ दिनै सारा बिश्वआव खमायनायनि सोलाय बारायगासिनो दङ दिनै भारतबर्षआव थामथि खोलोबनि जि लकडाउन बे लकडाउना सोलिबाय थादों दा बेहाय आं बर' रायजो राजाजों लोगोसे जोंनि बिटिआरनि गासैबो रायजो राजा लोगोसे आसामनि लोगोसे सारा बिश्वनि आं रायजो राजा सुबुं माहारिखौनो आं खावलायनो सानो जे गभर्नमेन्टआ माखासे नोजोर होनानै माखासे निति नियम खाना होयो लकडाउननि समाव आरो बे लकडाउनखौ जाहाथे बयबो मानिनानै सोलियो जायफोर इन्सट्राक्सन होयो मेडिकेल डिपार्टमेन्टआनो होन बा गभर्नमेन्टनिफ्रायनो होन बेफोर इन्सट्राक्सनफोरखौ जाहाथे मानिनानै सोलियो आरो जोबथारनायाव आंनि बिथिंनिफ्राय जिहेतु आङो 32 नं भेरगाव बिटिसि समस्तिनि आं इउपिपिएलनि बिजाथि आरो बे हिसाबै आङो जोंनि गिबि खेबाव आं बिटिसि बा बिटिआर बासि रायजो राजाखौ खावलायगोन आङो बिटिआरआ जिहेतु थांनाय 27 जानुवारियाव सुक्ति जाबाय बे बिटिआर हिसाबै आरो बे बिटिआरखौ आबुं महर होनो थाखाय जोंनो इउपिपिएलखौ नांगोन दा इउपिपिएल गभर्नमेन्टआसो आबुं महर होनो हागोन ओंखायनो इउपिपिएलखौ सासनाव लाबोनांगोन आरो नैबे 32 नं भेरगाव बिटिसि समस्तिनि गासैबो माहारिनि रावारि धोरोमारि रायजो राजाखौ खावलायनो सानदों जे नोंथांमोना थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारनि दैदेननाय बिपिएफ सरकारखौ नायबाय बिथांमोननिफ्राय जेसेबायदि लुबैदोंमोन जेरैबायदि हास्थायदोंमोन जेरैबायदि मिजिं दंमोन बिथांमोना नोंथांमोननो मा मा मावनानै होखो आरो मा मा मावनानै होनो आद्रा थाखो बेखौ बयबो नोंथांमोना नुजोब्बाय दिनै सुबिदा जेसेबां मोननांगौ मोनाखिसै दा ओंखायनो नैबे खनसेयाव नैबे 2020 मायथाइनि खनसेयाव बिटिआरनि गासैबो दफाफोरखौ मावफुंनायनि खाथिराव आरो इउपिपिएलखौ खनसे राजखान्थि गोहोआव लानानै फैनो थाखाय खावलायगोन खनसे नायनाय नोंथांमोना जे इउपिपिएलआ राजखान्थि गोहोआव खनसे फैयोब्ला 5 बोसोर फैयोब्ला नोंथांमोननि बोरै जौगानाय बोरै जौगायै जागोन बेखौ नोंथांमोना नाय जों खुला खुलि बुंदों गासिबो थाखाय बयनिबो थाखाय बयजोंबो अनसायजानाय मोनसे सरकार जों दानो नागिरदों आरो बे समाव नोंथांमोना नैबे खनसेयाव इउपिपिएलजों जाहाथे थायो आं बेखौ खावलायदों आरो 2020 जोङो गोहोआव फैनानै 2025सिम जों जुदि खामानि मावनाया जुदि जायाब्ला नोंथांमोना गोजोनाब्ला जों खामानि मावनायखौ 2025 मायथाइयाव नोंथांमोना जोंनिफ्राय आनज्रायना थांब्लानो जाबाय आं बेखौ खावलायनो लुबैयो अके थेंक इउ स' माच जों गोबां बाथ्रा सावरायबाय आरो बे सावरायनायनि गेजेरजों गोबां बाथ्रा मोनथिनो मोनबाय दा 32 नं भेरगाव समस्तियावहाय माबायदि हालोद जाना दङ आरो बिथांनि मथेब्ला ओरैबायदि डेभेलपमेन्ट खालामजाबावगौमोन जायखौ बिथांमोना आइडिया मोनासै नङा होमबा स' बिनियाव माने 5 बोसोरनि थाखाय बिथाङा बिदों कि जुदि सोलायनो हायाब्ला नोंथांमोना बेयाव बुजिफिननो हागोन स' बे बेलायावहाय सरकारा थांलाय आरो फैलायाथ' जाखायो नङा होमबा स' बे बेलायावहाय नोंथाङा बुंनो सानदों कि माने इउपिपिएलखौ खेबसे सरकारखौ होनानै नाय आरो ओमफ्राय बिनि उनाव नायदो आरो जोंनि खामानि मावनायखौ बिदिबायदि बुंनो सानदों आरो ना स' थेंक इउ स' माच सार टाइम होनायनि थाखाय आं रायजो राजाफोरखौबो बेखौनो बुंनो सानो कि नोंथांमोनाबो नायनानै बुजियैखौ बुजिना लानायनि थाखाय मिथिना लानायनि थाखाय आरो टाइम होनायनि थाखाय आङो नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिबाय आरो सारखौबो गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिबाय आरो बे भिडिअखौ जों बे सावरायनायखौ बेयावनो जोङो दोनथ'नाय जासिगोन सार थेंक इउ सार